खुलुमबाय बिरगोस्रि इउटुब चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायहरबाय आं दा मैगं खानो फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा मैगं खायो फैदो दानिया दा सायख'खौ खाहैग्रोनो बे लाफा सायख' बिफां नोंथांमोना जाय लाफा सायख'खौ सिनाया नायनानै लादो लाफा सायख'आ मैथा बायदि गोखै मानसिफ्रानो खाफैलायबाय थायो नै बारा गैया एसेल' दङ ओलाय खाफैलायबाय थानायखायनो थाथारा मालाय दानफाय लाङो देन्थाखौ नङाबालाय मोजां रोंदोंबो दाबायदियाव गोरलैखाय देन्था माइनि गासिबो होजाजोबो बे देन्था गोरलैया ग्लेब जाजोबो ओमफ्राय गोखै जाथारो बिबार बारबाय बैसागो खाथिखाय मोजां बारबाय मोखोना बिबार खुरखावनानै इथिं लामा गैयामोन आरो दै ओमफ्राय बे दैखौ ओरै लाबोबाय आरो बैथिंसो बोहैलाङोमोन दैया ओमफ्राय जेसिबिजों ओरै खुरखावनानै बे दैखौ लाबोनाय जादों बे दैया जों गामिथिं थांबाय थायो गामिया लोमसावजोबो बेनि थाखायनो बेबायदि खुरखावनानै बे लामाजों लाबोनाय जादों आरो दैखौ ओरैसो माने नाहरदो दै गोजामा ओरैमोन ओरै खुरखावलांजोबथारबाय बिनि थाखायनो ओरैहाय गोदानै जेसिबिजों खुरनानै हगारहरनाय जादों दैखौ नै मा जेंसि सादों बाहाय बेयाव जेंसि होदों आरोखि बेयाव जेंसि होनानै दैया एसे रानबावबानो बेखौ दखर थेनानै सारगोन लाङि सादोंआनो मालाय नायाबो गोबां नांथारो मोनायावसो नाङो सानावथ' नाङा नालाय बेखौ गाबोन फुङाव नायगोन जों दा बेलासियाव खादों नालाय मैगंखौ होदों बैस्रां होदों जेंसिखौ बेखौ सारजोबगोन आरो दखर होनानै लांजोबथारबायमोन नै दैया
दैखौ दा फिसासाखाय दैखौ बिदि खुरखावनाय नङा नङाबा दैलांफ्राव नोगोद गिदिर फैयो दैया खुरखावलाबायो आरो अखाजों ओइ माबायाव खर'निफ्राय दै फैलाबायनानै खुरखावलाबायनानै बिदि एसे साब्रां हाथां जाजोब्बाय हा मोजांफ्रा खुरखावलांजाजोब्बाय नै सोरनियाबा हायानो खावसे थांजोब्बाय नै बैथिंथ' मोजां जोबसोमोन नै बे दंफां नायलाय दैबानाजों खुरखावनानै गोग्लैनानै थाबाय नै सेस रोदाफ्रानो गोजौ जानानै थाजोबदों खुरखावनानै बिदि गुनानै थाबाय आरो बिदि नङामोन बियो हा बिदि जों दा थाबायनाय बायदि समानसोमोन बियो गासिबो ओरै खुरखावबोजोब्बाय ओइ नै दैमा गेजेरावसो थाहैबाय बै सेसुआ बेयाव बोरि जों दा थाबायनाय बायदिसोमोन आरो बेखौ खुरखावनानै नायलाय माबायदि लांजोबखो दैया सेस लांजोब्बाय बैफोर मानियानो बेफोरो दा ओरै दै थानाया बोरि गोजासोमोन गासिबो खुरखावलांजोब्बाय बैफोरा बै नुहुरनाय गामिनिखौबो न'खरथाम जादों खुरखावनानै लांजोबथारदों दा थानो हायासै सिबायफोर बेलेगाव खारनानै थाहैनांबाय बिथोराया नै मोजां साफ्रे दंथारो थास' बिथ'रायाबो गिदिर जाबाय बैयावसो गोरलै फिसा दं लाफा सायख'खौ थास'आवनो होनसै गोखै नालाय गोखै होनांनाय नङा लाफा सायख'खौ थास'आव होबा बे गोखै जाथारनांलाय गाव गोजा नाथुर गोथांफोरजोंबो गोथाव जायो बांद्राय लायनोसै नामा थास'आवबा लेबागौमोन